मा दामजु सोलोंदों? खामखौ मानो दामनो सोलोंदों नोंलाय? मानोना बे मोजां आंनि थाखाय मोजां दामनो मोजां ना? नों बेसे गोबाव जाखो सोलोंनानै? आं दा बोसोरब्रै सानब्रै जाबाय। बोसोरसे सानब्रै जाबाय ना? मा सोलोंखो नोङो? मा रोंखो? गोबां रोंबाय। जेरै दाउस्रि देलाय, बागुरुम्बा, मोसाग्लांनाय, जारा फाग्ला, बिदिनो बायदि बायदि। आरो मा दंलांबावो सोलोंनांगौ? एसे बुरजा दंबावो सोलोंनांगौआ। मेथाइआव एसे दामजेनो हासै नामा नोङो? हायो। हासै ना? माखौ हायो देलाय दामनानै देखायनाय? मेथाइ माने ओरैनो बागुरुम्बाफोर मोसाग्लांनाय दे। नों माखौ हायो बेखौ दामदो। मोसाग्लांनाय। बेवहाय बुनायनि माखासे माबाफोरखौ खिथानो हागोन नामा? मारै हायो। औ। जेरै नैबे गम मोन आरो नैबे आगदायाव थानाय नैबे दा जोब्बाय। गासै 8था थायो। ओमफ्राय गासै मोननै आखाइ मोननै बुनाया मोननै दुरुं आरो मोनसेया द्राब। मोनसे खाम हिसाबै बांसिन दामनायाव गोनांसिन सानोबा ओरैनिया गोनांसिन जायो ना राइटनिया ना आगसिनिया गोनांसिन जायो नोंनि बायदिबा? राइटनियानो मेन ना?